बेनिखौ बामनानै लाबोदो दे जाय थाबायनो हायै दे अननानै बाहाय बेखौ जिरायहोदो दे जिरायहोदो दे जिरायदो दे नै न'खरनि मानसिया सोर सोर दं ओरै फै न'खरनि मानसिया फै बिनि हिन्जावाबो फै ओरैनो बाहाय फै नों बिनि हिन्जाव दा नोंसोरना मा धर्म बाथौ आच्छा साबसे फैदों नोंसोरो साथाम ओमफ्राय नोंसोर माजों फैखो बेटारि गारिजों बेनिफ्राय नोंसोरना गामिया मा गामि गामिया मा गामि पुटपुटिकिबारि टंला ना टंला आच्छा जेरै हेल' नों मा नाम बुं नोंथ' रायज्लायनो रोङा आगोलावथ' रायज्लायनो रोङोमोन बेसे गोबावमोन बेनि रायज्लायनाया बोसोरसे जाबाय बेथ' गाव हारसिंबो थाबाया गाव हारसिंबो जानायालाय मा गाव हारसिं जानो रोंगौ हारसिं जानो रोंगौ जानायखौबो बावा ना नोङो थाबायनायखौ बावबाय रायज्लायनो रोंनाय बावबाय खोनायो नों खोनाना खोनाया खोनायो दा देनां बुंनाय खोनायो दा खोनायो नोंनि नामा मा नाम दे बुंनाय दिनेश जों नोंनि थाखाय बेनोसै दै दा नोंसोर बयबो अननानै बेनि थाखाय बिदो नोंसोर अननानै दे नोंसोर साया खोख्लैदो जेब्ला आं बिनायाव नोङो दै आसिस जादो दे बे दिनेशनि थाखाय जों बयबो आखाइ फोलाव हर दे नोंसोरनि बिनाया जादों आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ बिनि सायाव साग्लोबगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ बिनि सायाव साग्लोबगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ बिनि सायाव साग्लोबगोन अ जिसु नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो खानाफोरखौ नुहोदों लेंग्राफोरखौ थाबायहोदों गोथैफोरनो जिउ होफिनदों नों गोसो जायोब्ला बे लेंखौबो नों दानो गसंहोनो हागौ थाबाय होनो हागौ हालेलुया हालेलुया आदि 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 जोबनाय अननायखौ बेनाव दोनदो नों बेखौ थाबाय होदो नों बेखौ नोंनि फंसे बाथ्राजों बेखौ गोख्रों खालामदो फोरबो जेरै नोङो 2025 बोसोरनि सिगां जेरै खानाफोरखौ नुहोदों लेंग्राखौ थाबायदों गोथैखौ फोथांफिनदों नों बिनि रायनो रोंखौ रायनो होदो बिनि थाबायनायखौ थाबायदो बिनि गसंनायखौ गसंहोदो फोरबो नोंनि मुङैनो जों बेखौ गथायो जोंहा जेबो बोलो गैया आंनि फोरबोनि जिसु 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 आलेरि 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 जीजा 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 जीसु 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 आलेरि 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 जीजा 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 हालेलुया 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 नाजारा जिसुनि मुङै जों बुङो नों बेखौ मोजां खालाम नों बेखौ थाबायो नों बेखौ गसंहो हालेलुया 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 नाजारा जिसुनि मुङै जोङो नों बेखौ फोरबो नोंनि गेदेर अननाय होनानै बेखौ गावनि गेदेर महिमाजों फोरबो नोङो बेखौ नों दानो गसंहोदो नाजारा जिसुनि मुङै आमेन नोंसोर जिराय जनाय दे जिराय बेखौ हमनाय गोदोनथ' हमनाय लासै हमनाय फसं दे हम गोदोनथ' हम दे
네. 네. 거성. 네. 맞아. 거성. 아까 네가 네. 네. 나홈. 네. 나홈. 네. 지시는 거야. 네. 아까 거가 네. 거가 아까 겁나네. 네. 네. 빠이. 가봐이. 네. 아까 가버리고 아니라고 그래. 지시는 거야. 가버려. 아까 겁나 가버려. 지시는 거야. 네. 가봐이. 지시는 거야. 네. 빠이. 지시는 거야. 네. 가봐이. 지시는 거야. 가봐이. 지시는 거야. 가봐이. 네. 이거나. 네. 이거 아까 홈. 네. 이거 네. 빠이. 네. 네. 홈. 아까 홈. 네. 빠이. 지시는 거야. 네. 홈 아니야. 그래야. 네. 가봐라. 아까 겁나 흔들잖아. 네. 지시는 거야. 지시. 네. 네. 할렐루야. 지시는 거야. 아리 타베바. 기리. 아까 겁내 만원 있어야 돼. 가봐라 겁. 그래. 지시는 거야. 네. 호마. 홈랑 더. 네. 지시는 거야. 네. 빠이. 아우가이 봐. 네. 지시는 거야. 아우가이 봐. 지시는 거야. 할렐루야. 네. 저는 지라이더. 맹바이. 네. 라차이네 이세라는 커버리간 정보네. 네. 정 아카이 컵나네 한바이니 있어. 그 메타 컵나네데. 앞에 이렇게. 네, 메타. 한바이 지수. 한바이 지수. 아니 마이콜리카. 한바이 지수. 한바이 지우자세. 할렐루야. 나코니 프레파이 있을거 안가 우리 콜레바우 다칸 컴네버디 नोङो अननानै गावनि फिसायखौ माबाफोर दुखु होआब्लाबो नों फिसायखौ आथिं दानानै नों खुलुमदो दे आरो नोंबो बिफा जानानैब्लाबो बिदाना नों बिदा जानानैब्लाबो नों गावनि फंबायखौब्लाबो आथिं दानानै निमाहा बिदो माबा दुखु होबायब्ला दे नोंबो निमाहा दे दिनेश नोङो नोंनि हिनजावा नों गोसोआव लानो नांला जानो हागौ नोंखौ खिनाय हासुनायाव माब्लाबा आदर खालामनायाव नोंखौ नायसननो रोङाखिसै नोंनि थाबायनो हायैयाव नोंनि फायखानायाव थांनायफ्राव बे गासैखौ नों निमाहा होजोबदो निमाहा होबाय नोङो दे खर'आव दां दे खर'आव दां दे हामबायसै दे नों दे बिदा जानायब्लाबो नों निमाहा बिदो दे आथिं दानानै मुलुगाव रावनिबो नङा संसार मुलुगाव रावनिबो नङा संसार नङा थाखा फैसा माहायदों रांखावरि नोंनि नङा आंनिबो नङा गासैबो हरबनिसों थाखा फैसा माहायदों रांखावरि नोंनि नङा आंनिबो गासैबो
Hallelujah. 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 जों बिनि थाखाय फोरबोनि बिनाय खनसे आरो खुलुमो खनसे बुंनानै जों आरज खालामो दे अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मायथाइ जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों बिदि जाथों जोंनि जानायाव जेरै जानो आरो जोंनि दाय खालामनायखौ जोङो नागार जेरै जोंबो जोंनि दाय खालामनायखौ जोङो नागार जों खामजानो दाला बायदि खालामनायखौ जोंखौ बोखां खुलुमा मारिया नायजों खननाय फोरबोनि लोगोसे दं जाफोरनि मा गाननो बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रा नेमखान्थि जिसु गोथार मारिया इसोरनि जों खाबिन थाखाय बिफा आरो फिसा गोथार जिउआव बाख्नाय जाथों सानफ्रोमबो बाख्नाय जाथों